사실 시간에 SCO 파사바이다 가마를 묻히나르게 गय लारि लारि बिराद मोजां नुयो बेनो जाहैबाय जोंनि गामि गय बागानजों आरोना ओरै गासिबो बे जाहैबाय जोंनि माने न'निफ्राय ससे फैबानो माने मोनसे फिसा दखान दङ जों दा अबाव थांगोन मामाय सेरफांगुरि ना लोगोफोर दंदो बिदिबा नैबेनि गामि जाहैबाय बाव दखान मोनबाय आरोना नै बिराद बे दखाना स' नैबे सासे लोगो दं थांबायो सोरनि स' लोगोफोर नै माने बिमाय जायो बेखौ जों बाजारनिफ्राय थिखोबाय आरोना ओमफ्राय नै जों साथाम माने थांगासिनो सेरफांगुरि होननाय जायगायाव जों थांनो नागिरदों आरोना गाइसमोन नायसै सेरफांगुरिनि एसे खोलाहा जायो आरोना गामि नामखौथ' मिथिया माने सासे लोगो लिंहरदोंमोन नालाय बेखौ मिट खालामनो थांनो नागिरदों आरोना नायनोसै दा जों थांगासिनो नैबे लामाया बिराद प्रब्लेम आरोना नै माने जोंनि गामिनिफ्राय फैनानै बाव बिराद गोजौ जाफैयो ओमफ्राय प्लास जों दा थांनायाव माने लामाया मोजां माने डिउटेन माने फैफिनबा माने डाइभारसन गैया आरोना बिराद प्रब्लेम जायो जों बै उनजोंसो माने गिदिंना फैनांगौ जायो आरोना बेनो जोंना गामिया बैनोमोन बोथोरानो माथो अखा हाहांसो हागोन ना मागोन ना अखायानो दाबामोन नै बहुद दाबा दं आरोना जोंनियावहाय माने खाथि खाथियाव नैबे रड लाइट लागायना जाहैबाय खुन्थिया गायनाया माने बाव मेला जानो नागिरदों नालाय सर्ट मेला ना सर्ट फुजा होनो गासिमोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआव दानि टाइमाव मा जायो नैबे रड लाइट गायनाय आरोना राम फुजा हाबना
गाइस जों मोनाबाय माने बाव मोनसे दखानाव माने गय बायसा जादोंमोन आरोना लोगोखौ बावनो नेबाय माने फैगासिनो नामा फनाबो मोजां नाङासै मोनाबायबो गय जाबाय नै बावसो लामायाव गय दं नालाय स' गाइस जों दा नै सेरफांगुरि मोनहां जाबाय आरोना मोनबायानो नै मोनागौ ना माने एकता दुइताफोर फैयोबा समाव फैबाबो माने बाव नै बाव साहा थाहा बायदिसिना मोनजोबो आरोना ओरैबो दङ माने हरिबारिनि लामाया एसे दिगदार जादों नालाय वान साइड खादों आरोना नै मोनबायानो गाइस मोनबाय जाहैबाय सेरफांगुरि बाजार एरिया आरोना ओमफ्राय बे सेरफांगुरिनि दुर्गा मन्दिर जाहैबाय नै बरिया जों दा सफैबाय आरोना मम' जाने दालाय गुदुंथार नामा गुदुंथार टेस्टि आरोना गाइस मोननाय आंबो जाबाय